गावखौ जिउ फोजोबनाय लाइमोनफोरा बिखेखय फरायसुला फरायसुलि बिथांमोना जायफोर मेट्रिक माने पास जानानै डिग्री फरायदों, सोरबा हाई स्कुल फरायनाय, सोरबा माने डिग्री फरायनाय, सोरबा कटन माने इउनिभार्सिटियाव फरायनायफोराबो थांनायफोराव गोबां बेबायदि गावखौ जिउ फोजोबनाय लानाय बे नुजाथिदों। आरो बे नुजानायनि गुबै कारना जाहैबाय गावखौ मोनदाङै। दा बेनि थाखायनो गोबां जायगायाव जोङो सांग्रांथि मेल बेखौ लानाय जादों। आरो नैबे हाबाफारिनि गेजेरजोंबो जों बेखौनो खावलायदों जोंनि फरायसा बिथांमोनखौ, जाहाथे जिउआ माबा मोनसे जेंनानि देरसिन जानो हाया, माने जेंनाया जिउनि देरसिन जानो हाया। जेंनाया थागोन, जिउआव गोबां जेंना थागोन, सोरबा फरायसायाल' जेंना दं बे नङा। गिबियाव बे बर' खौरांनि गासै नायगिरिनिसिम साबायखर बावबाय। दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै खामारदैसा गोजौ फरायसालियाव सानसेनि हाबाफारि लानानै गुबैयै मेट्रिक आनजाद होगिरि फरायसा बिथांमोनखौ लानानै केरियार काउन्सिलिं प्लास मटिभेसन प्रग्राम बे हाबाफारिखौ लादों। आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिनि बे मावथिंखिनि गेजेरजों बेवहाय जोङो मेट्रिकखौ थोंजोङै सायख'नानै बा मेट्रिक होगिरि बिजाथिफोरखौ लिंहरनायनि गुदि थांखियानो जाहैबाय दिनै मेट्रिक रिजाल्टआ मे दाननि गेजेरावनो होनो थांगासिनो दङ। दा गोबां फरायसाफोर दङ जाय फरायसाफोरा गावनि माने स्ट्रिमखौ माने चइस खालामनायाव बेले बेजे जायो। सोर साइन्सआव फरायनो, सोर आर्ट्सआव फरायनो, सोर कमार्सआव फरायनो, आरो बेखौ सोर बेसेबां फरायनो हायो बा साइन्सआव फरायनो हागोन ना हाया। खायसे गोबां माने फार्स्ट डिभिजन मोननानैबो साइन्सआव फेल जाहैनाय गोबां जोंनि बर' फरायसाफोर दङ। दा नैबे समाव जाहाथे नैबे दा दसे सम थाथ'नायाव बा एडमिसन लानाय लोगो लोगोनो साइन्सआव फरायनोबा माबायदि प्रिपेयार जानांगोन आरो बेवहाय डक्टर इन्जिनियार जानोबा मा साबजेक्ट लानांगोन। दा बिनि थाखायनो जोङो बेहाय सावरायनाय हाबाफारि लादों, जाहाथे मेट्रिक आनजाद होखांनानै मेट्रिक रिजाल्ट मोनखांनायनि उनाव एडमिसननि नामाव एडमिसन लानानै जाहाथे आन्दायहैफिननो गोनां जाया फरायसाफ्रा। बेवहाय जों बाहागो लाफैदों। माने गुवाहाटि IIT आव फरायबाय थानाय बर' बिजोंनिफ्रायनो फरायबाय थानाय उथ्रिसार खुंगुर बर' बिथाङा 5th सेमिस्टार मोनबाय गुवाहाटि IIT आव BTech खालामगासिनो दङ। बिथाङा बेहाय फैनानै बाहागो लाफैदों। आरो बेजों लोगोसे बर' बिजोङावनो फरायनानै डक्टर जानाय बा डक्टर हिसाबै मावबाय थादों मुसलपुरनि रबि बर' सिभिल हस्पिटालाव मिनाल बर'। बिथाङाबो 2005 मायथाइयाव मेट्रिकखौ मोजां माने पारसेन्ट लानानै माने बर' मिडियामनिफ्रायनो बिथाङा डक्टर जानो हादों। दा मिडियामा मोनसे फेक्टर नङा बे रोखा जादों। बे सानैबो जे जोंनि आलासि बिथांमोना बर' मिडियामजोंनो फैनाय। देग्लाय बोसोराव बर' बिजोंनि बे बाक्सा जिल्ला हिसाबै टप 10आव थांनायनि माबा मोनसेफोर आसा दं नामा नोंथां? टप 10निफ्राय जोंथ' बोसोरफ्रोमबो आसा खालामो, नाथाय माब्लाबा एसे खमाव थालाङो। दा आसामनि गेजेराव टप 10आव जोङो मोनगोनखौ जों आसा खालामनो हायो। दा गोबां फरायसाफोरा दिनै आसा खालामनानै दङ। बेवहाय बाहागो लागिरि बिथांमोनाबो आसा खालामदों। बाक्सा जिल्लानिफ्राय दा जुदि नायनो थाङोब्ला कमल कुमार बान्था मोनगिरियाथ' गोबां जायो, नाथाय टप 10 मोनहैनाया बिबुंसारनि उनाव दासिमबो मोनथ'वाखै। आसा खालामदों देग्लायबो हयथ' जोंनाव गोबां फरायसाफोरनि डाटा दङ। बे डाटा हिसाबै जुदि नायोब्ला आरो मिरु रोंगौसा माने टेलेन्ट सार्चनि सायाव जुदि नोजोर होयोब्ला मोननांगौ बायदिखौ नुहुरो। मोनाब्लाबो कमल कुमार बान्था मोननाया बाक्सा जिल्लानिफ्राय गोबां आवग्रिगोन बेखिनि मोनसे मिजिं थिदों। आरो बिथांमोना गावनि स्ट्रिम चइस खालामनायाव साइन्स फरायगोन, आर्ट्स फरायगोन, कमार्स फरायगोन, बबे लाइनाव फरायगोन बे फरायगोनखौ जाहाथे बेले बेजे खालामा। आरो जोंनि गार्जेन बिथांमोनाबो जाहाथे माने फार्स्ट डिभिजन जादों होननानै सोरखौबा साइन्सआव, सोरखौबा आर्ट्सआव, सोरखौबा कमार्सआव जाहाथे थुसोमनानै होआ। गावनि मथे जाहाथे चइस खालामनो हायो आरो गावनि थांखिखौ जाहाथे होसोनायाव जों बयबो जाहाथे हेफाजाब होलायनो हायो। बेखिनि उद्देश्यजों जों हाबाफारिखौ लानाय जादों। गिबियाव बे गावखौ जिउ फोजोबनाय लाइमोनफोरा बिखेखय फरायसुला फरायसुलि बिथांमोना जायफोर मेट्रिक माने पास जानानै डिग्री फरायदों, सोरबा हाई स्कुल फरायनाय, सोरबा माने डिग्री फरायनाय, सोरबा कटन माने इउनिभार्सिटियाव फरायनायफोराबो थांनायफोराव गोबां बेबायदि गावखौ जिउ फोजोबनाय लानाय बे नुजाथिदों।
आरो बे नुजानायनि गुबै खारना जाहैबाय गावखौ मोनदाङै दा बेनि थाखायनो गोबां जायगायाव जोङो सांग्रांथि मेल बेखौ लानाय जादों आरो नैबे हाबाफारिनि गेजेरजोंबो जों बेखौनो खावलायदों जोंनि फरायसा बिथांमोनखौ जाहाथे जिउआ माबा मोनसे जेंनानि देरसिन जानो हाया माने जेंनाया जिउनि देरसिन जानो हाया जेंनाया थागोन जिउआव गोबां जेंना थागोन सोरबा फरायसायाल' जेंना दं बे नङा गारजेनाबो जेंना दङ जोंनि बिमा बिफायाबो जेंना दङ साफ्रोमबो मानसि माहारियानो गाव गावनि मोनसे जेंना थायो नाथाय जेंनाखौ गावखौ जिउखौ फोजोबनानै लायोब्ला मोनसे सुस्रांनाय बा मोनसे माने जेंना फोजोबनाय बे माब्लाबाबो जाया बिमा बिफाखौ दुखु होलांनाय जायो जोंनि माने लाइमोन जिउखौ फोजोबनानै लानाय जायो जोंनि माहारिनि मोनसे खहा जायो दा बेखौ लाइमोनफोरनि गेजेराव जोङो फोसावदों आरो बिथांमोनखौ जोङो खावलायगोन जाहाथे गावखौ हमथानांगोन आरो गावनि थांखिखौ होसोनांगोन गुबुननि थाखाय जिउ फोजोबनाय गोबां जादों दा गोसो थोलायनाय मोजां मोनलायनाय बेनि थाखाय जिउ फोजोबनायानो फ्राय बांसिनै आरो दा नैबे समाव लाइमोन समाव जागोन सोरजोंबा गोसो थोलायनाय सोरजोंबा मोजां मोनलायनाया थागोन नाथाय बियो माने सोरखौबा मोजां मोननायानो नोंनि जिउनि जाहाथे देरसिन जाया बेखौ जों नोजोर होनांगोन दा बेजों लोगोसे जोंनि जिउ राहाखौ दानो हाथारनांगोन जोंनि न'खरखौ जोङो सुंस'नो हानांगोन आरो जोंनि माहारिखौ जों फोजौनो हानांगोन गावखौ फोजोबनानै नङा गावखौ फोथांनानै लाखिनानै गावनि थांखिखौ होसोनानै आरो गावनि मावनायखौ जेब्लायबो गोथों लामाजों लाखिनानैसो बे माने बिथिंखौ जों मोनहैगोन गावखौ फोजोबनानै मालाबाबो जों सुस्रांनो हाया आं डक्टर मृणाल बर' मुसलपुरनिफ्राय फैदों दिनै बेयाव सिके आनसलिक आरो बर' बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोंनि जे दा बावैसो मेट्रिक आनजाद होलांनाय गथ'फोरनि स्टुडेन्ट फरायसाफोरनि थाखाय मोनसे केरियार काउन्सिलिं फाथिदों बेयाव आंखौ सासे रिसर्स पार्सन हिसाबै काउन्सिलर हिसाबै आंखौ बेयाव हांख्रायना लाबोनाय जादों आरो माखासे फरायसुलिफोरा मेट्रिक बेफोर बाथ्रानि थाखायनोथ' दिनै बेबायदि आबसुआ जोंनि फरायसाफोरनि गेजेराव मोनसे काउन्सिलिं सेसन फाथिदों आरो बेयाव माने स्टुडेन्टफोरा बे समाव खोब मेचुरिटि फैया 15 बोसोर बा 16 बोसोरल' जायोथ' बे बैसो समायाव माने जोंनि गेजेराव एवारनेस गैया खायसे केरियारनि बागै जेनेबा माबोरै मेडिकेल प्रफेसनाव हाबनो माबोरै इन्जिनियारिं हाबनो माबोरै पेरामेडिकेल इन्स्टिटिउटफोराव हाबहैनो एडमिसन लानो थाखाय बा जोंनि फोरोंगिरि जाहैनो थाखाय मा आजिखालि नर्म्सफोरनि बेफोरनि बागै जोङो बिथांमोना बे समाव एसे गोब्राब जायो आंनि नोजोराव मेडिकेल लाइननिफ्राय जोंबो मोनखायो जिहेतु जों बुजियो बेनि थाखायनो माने गथ'फोरा एसे खस्थ' जायो बे बाथ्राखौ बुजिनायाव आरो बेखौ जों बुजिहोनो थाखाय जों एवारनेस फाथिनाया जोबोद गोनांथि केरियारनि थाखाय आङो दिनै बे काउन्सिलाव फैनानै आं गथ'फोरनि सिगाङावबो बेखौनो बुंदों फरायसाफोरनि गेजेराव आरो लोगोसे बे मिडियानि गेजेरजों आं गार्जेनफोरनिसिमबो मोनसे गुरै खावलायनाय थागोन जे एसेबाबो फरायसाफोरजों लोगोसे केरियारनि बागै मोनसे एम लानाया फरायसाफोरनि थाखाय जोबोर गोनांथि बे बैसोनिफ्रायनो आराम स्टार्ट खालामनानै आरो गार्जेनफोरा बै केरियारनि बागैखौ फरायसाफोरजों लोगोसे गार्जेनफोराबो मिथिनाया जोबोर गोनांथि होननानै जों सानो गावनि केरियारनि बागैथ' जोंनि गार्जेनफोरा मिथिनांगोन फरायसाफोरजों लोगोसे जि गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय हाजासे बै हायार सेकेन्डारि लेभेलावनो जोंनि गार्जेनफोरा जोबोर सांग्रां जानांगोन इडुकेसनखौ जिमान जारला प्रब्लेम थायोब्लाबो बे प्रब्लेमखौ सुस्रांनानै फरायसाफोरखौ खिन्थु मोजां सोलोंथाइ होनांगोन आरो केरियार अरियेन्टेड ओरैनो फरायहोब्लाल'सो जाया जों केरियार अरियेन्टेड जेनेबा आथिखालनि जुगाव मेडिकेल इन्जिनियार फरायनो थाखाय गोबां कचिंनि बेबस्था दङ लोगोसे बे कचिंनि बेबस्थाखौ लायोब्ला जोंनि गेजेराव जि कम्पिटिसन दङ फरायसाफोरनि गेजेराव बे कम्पिटिसनखौ खिन्थु बारग'नायनि एसे राहाया ओंखारबोयो आरो लोगोसे साक्सेस जानायनि मोनसे लामा थायो आरो माखासे बै जोंनि गेजेराव नुदों माने मोनसे नेसनेल लेभेलावबो बेफोर सेमिनार जानानै थाङो जे स्टुडेन्टफोरनि गेजेराव गोबां सुइसाइड जानायनि केस जों मोनो आरो मेडिकेल प्रफेसनाव जों बेबायदि केसखौ आं निजेनो पार्सनेलि डक्टर हिसाबै आं गोबां पस्टमर्टेम खालामनो मोन्दों जे स्टुडेन्टफोरा बे लाइमोन बैसोआव 16निफ्राय 17 बा 18 बोसोरहालागै सुइसाइड जानायनि गोबां केस फैदों आरो बेनि आसोल कारना जाबाय जोंनि गेजेराव डिप्रेसन स्टुडेन्टफोराबो जुदि नांनायनिख्रुइ बांसिन हांखुर जानानै खस्थ' खालामाब्लाबो जों बै थांखिखौ मोनहैनो हायाबा हले बेबायदि जोंनि गेजेराव एक्सिडेन्ट बा सुइसाइडफोरा जानायनि गोबां चान्स थायो आरो